सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि मुसाहारि ब्लग इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ बेनो जुखाम फुनाय। जुखाम बारियावसो दङ आं। जुखामाबो फुनानै बिदिनो जमा जमा गालाङो ओमफ्राय दा बस्थाजों सोना लांसै जेरावबो दं हनै। दहायनो फुनाय सान्दुंजों रानबाय बियो। बिदिनो जमा जमा गालांदों दा आरो बस्थायाव सोयै सोयै रोगाना लांनांसिगौल'। दे बोलो हो जोबथारबाय। जोबसिगोन एसेल'सै नै फांनै फांथाम। नैबेहाय आं फुदोंमोन। ओरैनो आलि बेखौ गाबोन फुबावनोसै ओरै आलि बारिनिफ्राय ओरै। हाय होनहरब्रा खेबसे। नै बेनो जुखाम। बैखौ फुवाखै ओरै फुगासिनो दं हनै ओरै माखासेखौ फुखांबाय। नै बिदि जमा जमा गालांदों दा बस्थायाव सोनानै लांनोसै। समाबो बेलासिखाबाय नै थांनायनि टाइम जाबाय रोगानायनि। फुगासिनो दं सासे खामला। जुखामखौ मोजां नुदों। दुब्लिनिफ्राय लाबोनानै नेबाव दोनफैबाय जुखामखौ। ओरै जाबदों आरो माखासेया नैबे न' सिङाव। जाबनानै दोनदों। मोनसेया बैनो नैबे जिरनाय जुखाम थेरा बेखौबो बन बायदि जनजायो फोराननानै। जुखाम जिरग्राफोरा मेचिनजोंबो जिरो। Mam. Siap hona sana. Lihat Nora. Mana ya? Mana hong kena renga? Oh.